खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिथा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। नोंथांमोनजों दायो मोनसे बाथ्रानि सोमोन्दै शेयार खालामनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। थ' बिदिब्ला दिनैनि बाथ्राखौ जागायनोसै। बाथ्राया जादों जों बयबो मिथिजोबखागौ मैयायो माखासे गासै 22 घर बर' नखरफोरखौ होस्रांनाय जादों भारत भुटान सिमनानि ओनसोलाव थानाय माखासे आयेन बेरेखायै सरखारि हायाव थानाय सुबुंफोरखौ। थारैनो बे जाथायखौ लानानै आथिखाल बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मा बुंदों जों बेखौ नायलांगोन। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बे नखरफोरखौ गुबैयै बिपिएफ सापर्टार होननानै बुंदों बिथाङा आरो बिपिएफनि इन्स्टिगेटआवनो बिथांमोनहा बे हाग्रायाव थाहैदों आरो बिपिएफनि थिननायावनो बिथांमोनहा दिनैहालागै बे हाग्रायाव रबार्ट गासै 5 लाखनि बिफां रबार्टबो गायनो बिथांमोना थांखि लादोंमोन होनना बुंथिनाय जादों। लोगोसे बे हायाव थाहैनाय रायजो राजाफोरा मा फोरमायथिना होदों खौरांगिरिफोरनि गेजेरजों जों बेखौ नायलांगोन। गुबैयाव सिगाङाव जोङो नायलांदो रनजित बसुमतारि बिथाङा होखारजानायनि सोमोन्दै मा बुंदों। बिदिखौ नायलांदो। इभिक्सना खुनु कमप्रमाइज गैया। बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा बिपिएफ सापर्टार, पिउरलि बिपिएफ सापर्टार। जोङो बिराद मोजाङै सावरायदों। हा दंखायो, नोंथांमोना फरेस्टआव दाथां, दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों। खिन्थु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन, खाम्फा बरगयारि नांफाना दंमोन। आंनाव स्पस्ट प्रमान दङ। बिथांमोना इन्स्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो गायबावदों बिथांमोना। राबार दंफांखौ सोर हरदों? मैया जोंना सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एसिबा क्लियार होदों जे 5 लाख दाल दंफां गायनो, राबार दंफां गायनो, फांसे दंफांखौथ' नों थाइसेयाव मोना ना राबार दंफांखौ। खमब्लाबो नोङो 15निफ्राय 30 थाखा जायो। होमबा 5 लाख दंफाङाव बेसेबां जागोन? आरो बेवहाय गायनायनि हाजिरा बेसेबां थांगोन? आरो बेवहाय फेन्सिंनि माबाया फैसाया बेसेबां थांगोन? खमब्लाबो बियो 60-70 लाखनि माबामोन, बियो मोनसे मा होनो प्रजेक्टमोन। बेखौ खालामनाया सोर खालामगोन? खाम्फामोननि निस्सय आखाइ दं, बनसुनि निस्सय आखाइ दङ। जायनि जाहोनाव बे 22 घर बिपिएफ सापर्टारा बै दंफां फुलिखौ दाननानै न' लुना थाहैदोंमोन। बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया होखारफिनबाय। बेयाव खुनु हारसा बर'नि खोथा गैया। सोरबाया कमनेल खालामनो नागिरदोंबा बे जोंनि माबानिफ्राय जानगारनानै था। जोंनि सरकारा मालाबाबो बेवहाय कमप्रमाइस खालामा। दिनै बिपिएफनि बै 17 बोसोरनि समाव गावजों बिदा फंबाय जाहोलायनाय, जाथिजों जाथि जाहोलायनाय थांखिखौ सोरबा लानो नागिरदोंबा बेनि सायाव जोंनि सिला नोजोरा जेब्लायबो थाबाय थागोन। गतिके जों कमप्रमाइस खालामा। सोरहाबा जुदि हा गैया, सरकारनो आपिल खालाम। जों बेफोरबायदि जादों, जोंनो नोंथांमोना थानायनि राहा लामा होनांगौ होनना बेखौ सरकारा होगासिनो दंखायो। बा हा खुरखा जाबाय होननानै बिथांमोना गोसोबायदि जोंनि दंफां फुलिखौ दानफायनानै न' लुना थानो हागोन नामा? जों बोरै बेखौ होनो हानांगौ जाखो? बेथ' पलिटिकेल षड्यन्त्रसो। बे 22 घरा गोसो जानानै थांगोन। बिपिएफआसो थांहोदों बिथांमोनखौ इन्स्टिगेट खालामनानै। आङो लावख्रिगुरिनि जानानै आं बेखौ बुंगोन दिनै, माने आंबो सासे गामिनिनो थागिबि सुबुं, माने पाब्लिक हिसाबै आरो। जोंनि लावख्रिगुरियाव 50 घर फेमिलि दंमोन, मेन डिटेल्स हिसाबै आरो। बुंनो थाङोब्ला जोंनि लावख्रिगुरिया दिनैसिम 6 बोसोर दैबानाजों लोमजायै रिलिफ थाबोनो गोनां जादों। थांनाय बोसोरफोराव जोंहा आसामनि CM सारबो फैदों, बिनि सिगां फैदों। दा बे समाव जेरैबायदि बाथ्रा खोथा होलांदों बेफोरो जोंनाव जेबो माने साक्सेसफुल जानाय जायाखै, आनसाक्सेस। आरो देग्लायबो बे बुब्लिखौनो नायै जों मिथिंगाजों नारसिनजानो गोनां जाबावदों। दैबानाया जोंखौ निज्राया, बे भुटाननिफ्राय फैनाय निज्रा दैया ओरैबायदि खुरखादों देग्लाय, सबसे माने 6 बोसोरनि गेजेराव देग्लाय डेन्जारसिन जादों। आरो बिनि गेजेराव जोंनाव 40% न'खरफोरा माने एखे दैजों खोबजानो गोनां जादों। दासिमबो नोंथांमोनहा जोंनि बे स्पटआव थांनानै नायोबा नुगोन। आं बेखौ नोंथांमोननिसिम मिथिहोयो। दा बिनि थाखायनो जोङो बाहाय जोङो रिसन एसे एनै मोन्दोंमोन सार्कोलनिफ्राय, आरो जोंनो जायखि होफैया मानो जों त्रिपाल गांसे मोन्दोंमोन। दा बेखौ मोननानै जोङो रिलिफबो थानो खाबु गैया, जायगा गैया। जों जेराव रिलिफ थाबाय थादोंमोन बेवहाय दैया लोमसावजोब्बाय।
दा बे हिसाबै सावरायलायदों, जों गामियावनो सावरायलायदोंमोन। दा गामियाव जेसेबां दैदेनगिरिफोर दं ज' जालायनानै रायलायनानै सावरायलायनायनि गेजेरजों बाहायथ' उसुबिदा जाबायबा जोंहा मोनसे दखल खालामखानाय एसे हा दङ। ओरैनो ग्रेजिं लेन्ड, सरकारि लेन्ड, माने बाहाय फरेस्टनिनो हा। जोंथ' फरेस्टनिनो हायावनो दं दासिमबो। दा बे हिसाबै बावहाय थाहैलायथ'दिनि होननानै जोङो अनेक गेदेर गोलाव मानसिफोरनाव सोंदों, EM सारनाव सोंहैदों आरो ओरै MLA साराबो फैदों। दा बेवहाय जोङो एसे फिसा मेसेज मोनदोंमोन जे डाइरेक्ट जोंनो डाइरेक्ट रिटेनलि होआखैब्लाबो भारबेलि हिसाबै जोंनो बुंनाय हिसाबै जोङो बे खोथा बाथ्राफोरखौनो लानानै जोङो बावहाय केम्प बहायफैदोंमोन। जोङो बावहाय केम्प बहायनाया जाहैबाय जों बे हाखौ मोनथायथारगोन होननानै जोङो बेखौ आसा खालामालासिनो जों जा माने एसे गोजोन देरा मोननो हायो। जोंनि जिउखौ एसेब्लाबो बे दैबाना जोबजासिमाव बेयावनो थानानै फिसा फिसौफोरखौ जोङो जेरै एसे एनै रैखाथि होनो हागोन, दा बे खाबुखौ जों लानाय जादोंमोन। दा बाहाय नोंसोरखौ लबार गायहोबोदों, बे लबारखौ सोर गायहोदों? दाथ' आं बेखौ बुंगोन, माने रबारखौथ' जों लाबोआखै। दा लाबोनायनि गेजेरजों लाबोनाया माने ओरैबायदियाव लाबोदों, दा उनाव जों मिथिदों माने बावहाय जोङो 1.5 माससो जाबाय केम्प थानाया। 1.5 मासनि गेजेराव माने जों सिन्था खालामदों आरो जोंनो सोर उफाय होफैगोन। जोंखौ रावबो नायाखिसैब्ला, फारफ्रोमबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्राबो जोंखौ सहाय होगायाखिसैबा, थांनाय बै समफोराव एसे एनै जोङो रिलिफनि नामाव एसे एनै मोनदोंमोन, नाथाय जों बे समाव मोनाखिसैब्ला ओरै भुटानाव थांनोबो बोरै थांनो बिदि साननानै मोनसे समाव ओरै BJP निफ्राय फैनानै खबर लाफैदों, ओरै तृणमूल कंग्रेसनिफ्राय फैनानै खबर लाफैदों आरो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय बिदिनो एसे खबर लाफैदों। दा बिनि उननो जा बे बङाइगाव रबार बर्ड 4सो अफिसारफोर फैनानै जोंजों एसे रायलायफैनाय जादों। ओमफ्राय नोंसिनाव बिदि मोनसे प्रजेक्ट दङ, दा बेखौ नोंसिनि बे एरियानि माखासे CSPR ग्रुपनि थाबायदोंमोन होननानै जों बेखौ खोनानो मोन्दोंमोन आरो। जोङो बबेनि थाबायदों बेखौ जों मिथिया आरो जोंजों देखा दिखिबो गैया। खालिल'नो जोङो नामखौ थांनानै नायदों, ओमफ्राय नायनानै नुबाय बावहाय जों सासेबो सिनायनाय नाम गैयामोन। दा बिदि जादों। ओमफ्राय दा बावहाय आं बेखौनो बुंनो सानो, जायखिजाया बे नामनि गेजेराव जोङो गामि हिसाबै बेखौ मावनानै जानो सुबिदा जागोन नामा। दा बिदि होननानै ओमफ्राय बे मेदाम मोनहा बुंदों, नोंसोर गायदोल', नोंसोर बाहाय बेखौ गायजोबनो हायोबा नोंसिनिनो बेनिफिट जागोन आरो बावहाय गायखांनो हायोबा पार हेक्टर जोंनो एसे खरसा हिसाबै हरगोन आरो बेखौ माने 5 बोसोरसो रैखाथि होनो हायोब्ला बिनि प्रडाक्सना नोंसिनिफ्रायनो जोङो बावहाय लांबाय थागोन। दा बिदि होननायखाय जों बेखौ गायदोंमोन आरो। बाहाय फरेस्टार बा बाउन्डारियाव थाबा बेखौ बारनो मोना, नाथाय बारनायनि उनावबो जुदि बिफां गायनायनि मोनसे इलिगेल बिफांफोरखौ गायोबा बे फरेस्टनि मोनसे आयेनाव गोलैयो। दा बिनि खेथ्रखौ खामानि मावनायाव नोंथांमोना उसुबिदा गैयाखै नामा? दा मोनसे बाथ्राखौ जोङो सरखारनिसिम आर'ज खालामबाय थादों, खावलायबाय थादोंमोन। मानोना जोंहा जेबो ओरैहाय उफाय गैलाब्ला, हा बिगासेबो गैलाब्ला जोंनो एसे थानो थाखाय बावहाय बिगासे बिगानैसो होदो होननानै जोङो सिगांनिफ्रायनो 6 बोसोर सिगांनिफ्रायनो जों आर'ज गाबबाय थादों जयैनो। ओमफ्राय बे हिसाबै जोंहा डिपु साराबो थांनाय बोसोरफोराव बुंदोंमोन बिगासे बिगानैसो एसे एनै बेवहायनो हगारनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन। ओमफ्राय जोंहा माखासे थांनाय रेन्जारफोर दंमोन, बिथांमोनहाबो एसे खोथा होदोंमोन। दा बेखौ जों खोथा होसेयावबो जोंनि दुरभाग्यजों जोंहा खाफालानो गैया, खाफाल मोनदा होननानै साननानै लानांगोन। दा बावहाय जोङो गोदोनिफ्रायनो बाहाय जोङो 40 बोसोर जाबाय बे हाखौ जों दखल खालामनानै दोनबाय थादों आरो बे हाखौ गुबुनफ्राबो गुबुन हारिनि मानसिफ्राबो गोबां बेखौ नोजोर लाबाय थादोंमोन। जोंनि हा होननानै दा बेखौ गुबुनफ्रा बाहाय बासाबोनो हायाखै, जायनि थाखाय जोङो बेवहायनो बेखौ मोनफिनगोन आसायै जों फैफिननाय जादोंमोन। दा खाफालानो गैयाबालाय माथो खालामबावनो, उफायथ' गैला। जायखिजाया सरकारा जोंखौ बिदि एभेकसन खालामफैफिनबाय। माने दैबाना लोमनानै थाफैनाय बे देराखौबो जुदि दानफायबायब्लालाय दैबानानि थाखाय रिलिफ थानाङा होननानै आं सानो गामि हिसाबै। जायखिजाया जोंनि दुखिया सुबुंफ्रा दा मा सिन्था खालामलायो, जोंथ' दानफायलांजोबजाबाय जेन'बा त्रिपाल थुपुल गैजोबला। दा बेखिनि जाबाय आरो। सरखारनिसिम आंथ' बेखौनो आं गामि हिसाबै आखाइ खबजबनानै आर'ज गाबनो लुबैयो। थारमाने नायनानै जोंखौ माने स्पटआव नायनांगौ, ओमफ्राय बिनि पारमानेन्ट सलुसन माने
गोख्रों एखेबारे मोनसे प्रटेकसन जुदि होनानैब्लाबो जोंनो बिगासेसो न' लुनो हानाय मोनसे जायगा बेखौ होनो हायाब्लाबो जोंनो बिगासे बा बिगानै बबेबा मोनसे जायगा नायनानै जोंनो जुदि होयोब्ला खोब मोजां। आरो मोनसे बाथ्राखौ बुंगोन आं दिनै गामि हिसाबै जोंनाव बाहाय 100% फैनायनि गेजेराव 50%आ थांफिनबाय गामियाव। ओमफ्राय बिथांमोनहा एसे एनै थानो हागौ बबेबा खना खनलाफ्राव सुबिदा जानानै थानो हागौ। दा बे हिसाबै जों बिथांमोननिसिम जेबो दुखु प्रकास खालामाखै। दा जोंनि थाखाय जों बांसिन दुखु प्रकास खालामदों। जायखिजाया सरखारनिसिम आं बेखिनिखौ आर'ज गाबबाय। जायखिजाया जोंनि थाखाय बाहाय फैनानै जों बावहाय थानो मोनाब्ला जोंनि थाखानाय रलिं सरखारनिफ्राय EM सारानो जा बा MLA सारानो जा बा गुबुन गुबुन बिबानाव थानाय सारमोनानो जा जोंखौ पाब्लिक एसे पाब्लिक होननानै साननानै गावनि होननानै फोथायनानै जोंखौ मोजां बुजायनानै जेन' मोनसे जायगायाव थि खालामनानै दोनो। दा बेखौनो आं लुबैयो आरो गामि हिसाबै।